जफादं फाग्लादिया 2 नं बान्दोजों आबाद मावनानै जाग्रा 755 आबादारि नखरफोरनि आबाद मावनानै जानायाव खैफोद नुजाथिदों। बाक्सा जिल्ला मसलपुर साब डिभिजननि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोल भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय फाग्ला दैमानि दैखौ बान्दो थेनानै आबाद मावनानै जाग्रा फाग्लादिया 2 नं बान्दो आफादनि सा 755 नखरनि आबादारिफोरा जिंगासिनांगौ जानानै फैदों। मख'जाथावदि बावैसो आसाम नाङैनो जुब जुब अखा हानायनि जाहोनावनो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैया 2 नं फाग्लादिया बान्दोखौ लोमसावनानै खुरख्लालाङो, जायनि जाहोनाव बिथांमोना बान्दोखौ थेनानै दै लाबोनायाव गोबां जेंनानि मोगा-मोगि जानांनायखौ फोरमायदों। लोगोसे 2 नं फाग्लादिया बान्दोनि आफादनि नेहाथारि अरुप कुमार बर' बिथाङा फोरमायबावनाय बादिब्ला बे बान्दोनि जोहै सा 755 आबादारिफोरा 13,666 बिगा हायाव आबाद मावनानै जाबोबाय थानायखौबो मिन्थिहोयो। बिनिखायनो बे बान्दोजों आबाद मावनानै जाग्रा आबादारिफोरा बान्दो बिफाननि बिफानारिफोरखौ थाबैनो फाग्लादिया 2 नं बान्दोखौ फोसाबफिननानै होनोबो खावलायो। जोङो ओरैनो खैरानि एफआइसिनि बान्दोनि मुङाव जों बेखौ मोनबोदों। ओमफ्राय जोंनि प्रपार माबाया जाबाय जफादं पागलिया 2 नं ग्रुप बान्द कमिटि। दा बाहाय जोंनि बान्दोनि आन्दारावहाय मथा मथि गैथ्राबाबो 755 फेमिलि एबा मेम्बारफ्रा आबाद मावना जाना दं आरो। मथा मथि जोंनि हाया जाहैबाय 13,666 बिगायाव खेथि मावो आरो जों दा। बे थांनाय जि दैबाना बेवहाय बे बान्दोनि जि थासारि बे माबायदि अबस्था दं दायो? दाथ' जोंनि बान्दोनि हाल-साला थांनाय जिखिनि दैबाना जाबाय गोब्राब अखानि जाहोनाव जोंनि जिखिनि बान्दो बेयाव जोंहा बहुद खथि जाबाय। आफाङावबो जोंनि जिथु केनेल दङ बेफोर बायलाजोब्बाय। दा जोंनि जि मेन गेट बेयावबो जोंहा दंफां लाइफां सिथाबनानै नै दिनैसिमबो जों बोखारनो हायाखै। हन्दा लाबबाय, जोंना हन्दायाबो साक्सेस खालामनो हादिया, जों दा मानसिजों मावगासिनो आरो माला हायो जों बेखौ बुंनो हाया। जुजिगासिनो आरो जों बे दैबानाजों आरो दैजोंनो। बे बिफानारिफोर दङ, बिथांमोना खौरां लादों लायाखै बे बान्दोनि? दा बिथांमोना फैदों, फैया नङा, मैयासो फैना थांबाय। खिन्थु बिथांमोनाबो एख' साजेसन होनो हाया, मानो होनबा रिक्सनि खामानि। बेखायनो जोंबो बिथांमोनखौ जर होनो हायाखै। इनफरमेसन होनाय जादों। नलबारि साब डिभिजन इन्जिनियारनिबो फैबाय, नै दाख्लै आरो फैबाय जोंहा बरमा आरो साफागुरिनि इरिगेसन डिपार्टमेन्टनि मावथि बिथांमोना फैदोंमोन, नायदों बिथांमोना। नायनायनि उनावबाबो बिथांमोना जेखौ साजेसन होनो हायाखै। दिनैबो फैनो होनदोंमोन, खिन्थु दिनै सफैयाखिसै माथो दासिम। नोंथांमोना सोरखारनिसिम मा खावलायनो लुबैयो? जोंथ' दासिम खावलायगासिनो, मेरामतिनि नामाव खावलायबाय आगोलबो, आरो बिनि उनाव जों खावसे मोननानैबाबो मोनै बायदि जाबाय। जोंहा गेटनि जिथु साबथिं लहा बेफोरो बेन्ड जाजोबदोंमोन। दा बेफोरखौबो जों सिदा खालामना मोन्दों नलबारि साब डिभिजननि आन्डारनिफ्राय। दा जिखिनि बायनाय जिनाय बेखौथ' दा इनफरमेसन होबा जों दाख्लैबो हरबायमोन, एप्लिकेसन होनो नांगौ। दा नलबारि साब डिभिजन गैयिनि थाखाय जा एसे आंगा मांगा जाबाय, जिहेतु गोदानै अफिस फैबाय मसलपुर बाक्सा हिसाबै। दा बेयाव जोंना इन्जिनियारफ्रा सोलाय सोल'आनो जाबाय थादों होननानै जों मिथियो। अफिसाव थांबाबो जों लोगो मोनाखै। ओरै फिल्ड अफिसार आरो फरेस्टनि मानसिखौ लोगो मोनो आरोखि। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133
91015363630